खोरोमदाव औवारिया जे वार्निं होदों बे दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बे न'खौ बुख्रुबनायनि बाथ्रा बुंदों ओमफ्राय लोगोसे हारिनि बेरेखा मावग्राखौ जों सिदा खालामगोन दावराव देख्रेब नार्जारिमोनखौ जोङो माने सिदा खालामगोन अमरसिंह ब्रह्मखौ मुर्ति देख्लादों होननानै सोरखौ दायहैखो दा जोंखौसो माने रेसपन्सिबल खालामबाय बे दावराव देख्रेब नार्जारिमोनहा एबसु रायनायनि थाखायनो बे बिफान बर'खौ खोरोमदाव औवारिमोनखौ बुंनायनि थाखायनो दायहैनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि माने मुर्ति देख्लाब्लाबो मानसि जन्म जाबाय ओरै होनबाय आरोखि थारमाने बिसोरना मा जोंखौ दाय होनानै आसल मुर्ति देख्लाग्रा जाहाथे बारग'यो बाथ्रा बेसो बिसोरनि बुंनाय रावा आसल मुर्ति देख्लाग्रा दायनिगिरिया जाहाथे बारग'यो दावराव देख्रेब नार्जारिमोनखौ दाय होनानै जाहाथे ओमफ्राय गावसिनि जायनि माबाफोर दाय दसफोर गावसिनि भुल डिसिसनफोर बेखौ जाहाथे बिसोर होखोमानो हायो बे होखोमानो थाखायनो बिसोरो दिनै दावराव देख्रेब नार्जारिमोनखौसो टारगेट खालामना बुंबाय बे दावराव देख्रेब नार्जारिमोननि थाखायनो माने बड'फानि मुर्ति देख्लाग्रा मानसि जन्म जाबाय दा बड'फानि बेरेखा बुंनाय बड'फाखौ माने गाज्रि माबानाय बिसोरथ' सख्रा दखान हागौना बेबायदि मानसि बिदि एलिमेन्टफ्रानो बड'फानि मुर्ति देख्लाबनोबो हागौ बा माबा मोनसे खालामनोबो हागौ दा बिसोर प्रति बिसोर नोजोर गैया आरोखि सोर खालामदों बिसोर बेखौ नागिरनो गोसो गैया रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां आरो बिटिसिआव माने थानाय खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि जायनाखि टिम बिसोरबो साबधान जानाया मोजां नङै फिसा फिसा बिसोर दिनै इसु बारायगोन बिसोरो जाथारैखौनो दा बुंलाबायगोन रन्जन निबारि गनांसिगौ रन्जन निबारिखौ मा मावाखै ओरै होनजागोन बिसोर दा खिन्थु गावसोरसो जेबो मावनो हायाखिसै 5 बोसोर बिसोर ओरैनो दिन थांबाय बेखौ बिसोर जेबो बुंनाय नङा रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमबाय आरो लोगोसे खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायनानै लाबाय दा जों बेयाव खौरांगिरि मेल लिंनाय जादों बिनि खार'ना जाबाय मैया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया आंनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों दा फार्स्टआव बिथाङा बुंदों जे दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों बेहा मा कन्ट्रिबिउसन दं बे मोनसे ओमफ्राय नैथि पइन्टआ जाबाय बे दावराव देख्रेब नार्जारिनि न'आव थांनानै बुख्रुब मानसिफोर नुगोन होननायनि बाथ्रा ओमफ्राय बिदिनो जोंखौ माने सिदा फेंनो आरोखि जाथि बेरेखा मावग्रा दावराव देख्रेब नार्जारिखौ जों सिदा फेंगोन बिदि बाथ्रा बुंनाय बेनि सायावनो आं मोनसे सुंद'यै आङो क्लियारिफिकेसन सानदों अदेबानि आंहा बिनि बुंनायाव खुनु माने गुरुत्थ' गैया आं सानो माने क्लियारिफिकेसन होनांगौ दं बादि आं साना थेवबो रायजो राजानो मिथिनाया मोजां दा फार्स्टआव बे बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया मा मावदों मा कन्ट्रिबिउसन दं आं बेखौनो बुंनो सानदों दा बर' जाथियाव बुंनो थाङोब्ला बर' जाथि दानायनि खेथ्रआव बर' हारियानो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि बयहाबो एफा एनै कन्ट्रिबिउसन दं दा बर' जाथियानो बुंनो थाङोब्ला स्ट्रागलजों फैनाय गुदिनिफ्रायनो बे स्ट्रागलजों फैनायाव आइ आफा जाम्बा जाम्बिफ्रा जाय जेरै हागौ ओरै कन्ट्रिबिउट खालामदों सोरबा आन्दलनाव लोगो नांगौ आन्दलनाव लोगो लाफादों सोरबा माइरं खिन्दासे हरदों सोरबा थाहोदों जाहोदों बेबायदि बयबो बर' फिसाहानो कन्ट्रिबिउसन दं ओंखायनो बयबो बर' फिसाखौनो कन्ट्रिबिउसन दं होननानै आं माने बर' हारिखौनो आं सिबियो बरायो दा कन्ट्रिबिउसन आंनि खोथा नोंथाङा बुंदों दा जोङो रमान स्क्रिप्ट जेब्ला जायो जों बेयाव थैसोम थांसोम जों ओंखारदों जेब्ला बर' भाषाखौ स्कुलाव थिसननायनि आन्दलन जायो बेयावबो थैसोम थांसोम जों ओंखारदों आंथ' बुजाबोदों रमान स्क्रिप्ट आन्दलनाव बे ओमफ्राय आङो फार्स्टआव आं बुंनो लुबैदों बे आं कन्ट्रिबिउसन होननायनि बाथ्रानि सिगां जे जोंनि न'खरनि बेकग्राउन्ड दा जोंनि न'खरनि बेकग्राउन्ड बुङोब्ला जोंनि आफाया ब्रिटिशनि समाव गोदो एखेबारे बे धुबुरियाव फेरियाव बियो माने माल बोख्लायग्रा माल थिखांग्रा बे साख्रिखौ मावोमोन दा दिनैनि दिनाव हयथ' बे क्लास 8 फरायनायमोन बे समाव दा बेहायथ' दिनैनि दिनाव बियो माने कास्टम अफिसारफोरनि रेंकआव फैगौमोन आरोखि बे दा बेहा बै समावनो आफाया बेबायदि कन्ट्रिबिउसन दङ ओमफ्राय बियो साख्रि गारनानै न'आव थाफैदों नायल' जाल' सासेल' फिसाला हौवा हिसाबै ओमफ्राय आफाया माने बिटिपिनि सेक्रेटारि जादों बै समनि बिटिपिनि सेक्रेटारिया बिराद गिदिर जों जेब्ला उन्दै उन्दै बे समनिफ्राय बे बिटिपिनि सेक्रेटारि जादों आरो बे बिटिपिनि सेक्रेटारिफोरनो समाजखौ दैदेनो बिसोरो खाङो दा बै समाव बिसोर समाजखौ बेंदों समाजखौ नायदों आरो आफामोननि समावनो रुपनाथ ब्रह्ममोना जेब्ला मन्थ्रि जायो बेयाव बिसोर गोबां बिदि मन्थ्रि जानाय समाव सहाय होदों आफाया
इलेक्सन एजेन्टबो जादों रुपनाथ ब्रह्मनि आरो बै समाव आफामोननि समाव जोंनि जायगायाव बै जोंहा बिष्णु प्रसाद राभा बे फैदों आरो इभेन जोंना भुपेन हाजरिका बिसोरबो जोंनि जायगायाव फैनानै थाफैयोमोन होननानै जोंनि आफामोनहा खोन्थालांदों दा बे हिसाबै जोंनि न'खरनि बेकग्राउन्डआ बै समावनो समाजजों सोमोन्दो थानाय आरो लोगोसे आफानि उननिफ्राय जोंनि बिदा फंबायनि गेजेरावबो समाजजों जथेस्थ' लिंक लाबोदों रमान स्क्रिप्ट आन्दलनावबो जोंनि आदामोन आब'मोन जथेस्थ' इनभल्भ जादों आरो बे भाषा थिसननाय बेयावबो जोंनि आब'आथ' आरोबाव आब' मालथिया बेथ' जेल जादों रमान स्क्रिप्ट आन्दलनाव बेबो जेल जादों दा गथे जोंनि न'खरा बै समनिफ्रायनो कन्ट्रिबिउसन दं दा जोंना खोरोमदाव औवारिया सोंलाबायनाय जे मा कन्ट्रिबिउसन दं मा अबदान दं बे बाथ्रा बेथ' उननिसो खोथा सिगाङावनो जोंहा न'खरनि बेकग्राउन्डआ बिराद मोजांखा जोङो बिराद समाजजों लिंक लाबोनाय बे न'खरा ओंखायनो जोंनि जोनोमगिरि बिमा बिफानि सायाव आंहा गौरब थायो आरो बे न'खरा गोबां कन्ट्रिबिउसन होदों दा जिखुनु जादों बे रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि उनाव आङो बे दानि जेब्ला कलेजाव फरायो एबसु अफिसनि जायनाखि हा बागानसालिनि बेखौ जोङो सानसुमा कंकुर बसुमतारी ओमफ्राय आंनि बिदा गिदिर जलधर नार्जारी स्कलारशिपनि फैसा खांनानै जोङो माने बे हाखौ गुबुन गुबुन सर्सनिफ्राय फैसा एसे लानानै बे हाखौ बायदों माने बागानसालिनि एबसु अफिस ओमफ्राय लोगोसे थेगाफारानि जायनाखि एबसु अफिस बेखौ आं निजे बायनानै आंनि नामाव रेजिस्टार जादों आरोखि बे एबसुनि नामावनो जोङो होनाय जादों बे आरो बेल' नङा ओमफ्राय बै समावनो जोङो जेब्लानाखि 82सोआव जोङो माने माबायाव दङ क'क्राझार कलेजाव दंमोन ओमफ्राय जोंना माबाया रनेन बसुमतारीया जेब्ला मन्थ्रिमोन जों बै समाव रायज्लायनानै बे दानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि हा अफिस लुनाय ओमफ्राय बर' साहित्य सभानि हा अफिस लुनाय बेखौ जों रनेन बसुमतारीजों रायज्लायनानै बे हाखौ जोङो एलटमेन्टखौ जोङो बिसिनाव होदों आरोखि दा गथे बेफोर कन्ट्रिबिउसना जोंहा बै समनिफ्राय दंबोखायो दा बेनिफ्राय जोङो 1986आव जेब्ला रौतायाव कनफारेन्स जायो रौतायाव कनफारेन्स जाब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ डाइरेक्टलि आंखौ लानो थांनानै माने ट्रेजारार बेनो आंखौ होदों आं ओरैनो डिस्ट्रिक्टआवबो आनसलिकआवबो बिबानगिरि दंखायोमोन आङो रौता कनफारेन्सआव आंखौ ट्रेजारार होदों उपेन्द्र ब्रह्मआ आरो बे समनिफ्राय जोंहा क्ल'ज मोनसे रिलेसन थादों उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला प्रेसिडेन्ट जायो रौतायाव बे समनिफ्रायनो सानजों बिदि साख्रि गारनाय आरो आं दंमोन साख्रिखौ सानजों गारहैदों आरो साख्रि गारनानै बिथाङा आंनि न'आव थाफैदों आन्दलना ओमफ्राय स्टार्ट जादों बेथ' आरो बेखौ बयबो मिथिखानाय बाथ्रा बिनिफ्राय जेब्ला माने 88आव जेब्लानाखि बासबारियाव एबसुनि कनफारेन्स जायो बे एबसुनि एनुवेल कनफारेन्सआव आङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ गोदानै आरोबाव आन्दलन खालामनांगौ होननानै जिहेतु आन्दलन खालामनायनि हाबाफारिखौ लाखाबाय जेब्ला बे समाव उपेन्द्र ब्रह्मखौ गारनाय खुनु बाथ्रा गैया आरो उपेन्द्र ब्रह्मखौ गारनानै एबसुनि आन्दलना आलादा रायजो बिनायनि आन्दलना जानाय नङा बेखायनो आंनो बेखौ प्रप'जाल होनानै बेखौनो आंनो सायख'फिननानै प्रेसिडेन्ट खालामनाय जादों दा बे हिसाबै बड'फानि आन्दलनाव आं ट्रेजारारमोन आरो बड'फानि समाव आङो जिसिबां आन्दलननि जिसिबां खरसा बरसा जों जिसिबां हायो खस्थ' खालामनानै जोङो रांखावरि बुथुमनाय सहाय होनाय बेखौ खालामदों ओमफ्राय जेब्ला बड'फाया लोमजायो बड'फा लोमजानायावबो बिराद खस्थ' खालामनानै जोङो रांखावरि माबानानै जोङो बड'फानो सहाय खालामदों इभेन आङो बड'फानो फैसा हैनायाव बे बेंगलनि रायदाक दै बे रायदाक दैखौ मोनानि 7थासोआव आं सानस्रिना बारदों आंजों लोगो दंफायोमोन ओमफ्राय बारनानै जोङो बे माबायाव हेमागुरियाव कलेन्द्र मुसाहारि होननाय बै समाव बिडिअमोन आरो दा बे रिटायार्ड आइएएस अफिसार कलेन्द्र मुसाहारि दा बेनाव थांनानै जों हर थाहैदों दा बेबायदि रेकर्ड जादों दै बारनाय रेकर्ड सानस्रिना बारनाय आरो बै समावथ' आन्दलनाव जों बे दै सानस्रिना बारनाय थाबायनाय आन्दलन खालामनाय बेथ' बयबो खालामखादों बयबो बेखौ खालामदों आंल' नङा आरोखि जाय जेरै जोङो खामानि मावनाय हिन्जावफ्रा बिराद गोजान गोजान साइकेल सालायनानै फैनाय बे समाव आन्दलननि रुपा ओरैबायदि दस्रामोन दा जाय जेरै जोंखौनो ओरै कन्ट्रिबिउसन होदों दा जोंहा बे थांबाय आरो जेब्ला बड'फाया रुंसारि जायो बड'फा रुंसारि जाब्ला बड'फानि बाउन्डारि वालखौ लुनायाव आं दायथ' लानानै बे वालखौ आं बानायनाय जादों रायजो राजाखौ लानानै बे पाटगाव एरियानि रायजोफोर ओमफ्राय सेरफांगुरि एरियानि रायजोफोर ओमफ्राय माखासे दतमानि एलेकानि रायजोफोर बेखौ सोलाय जों रायजोखौ लानानै बे आथियाबारि एरियानिफ्राय जोङो बल्डारखौ रोगानाय जादों ओमफ्राय बे डिअ पान्डे दंमोन डिअ पान्डेया जोंनो हेल्प खालामदों आरो इसेबां क'क्राझारनि बे बर' कन्ट्राक्टर दं बाङालि कन्ट्राक्टर दं मारवारिफोर दं बिजनेसमेनफोर बिसोर जोंखौ सहाय खालामदों जों एबसुनिफ्राय फैसा गरसेबो जों बाहायनो हायाखै बे समाव जोंहा फान्डबो गैखाया
दा गथिखे बिसोरनि हेल्पजों जों बे बाउन्डारि वालखौ जों लुनाय जादों आरो बे बाउन्डारि वालखौ लुदों बे माने गेलेमफुनि सासे माने कन्ट्रेक्टर जाय माने बल्डारजों जाय माने वाल बानायनो गोरों बेखौ नागिरना जों लायदों प्रदीप गले होननाय बे प्रदीप गलेया बेखौ बानायदों दा बे आंनि इनिसिएटिभ जानाय आंनि बेखौ बानायनाय बेखौ रोखा बुंनो हायो खिन्थु आं दा खोनानो मोनदों मा उरखावग्रा ब्रह्मआलायनो माने गावसो बानायदों होननानै आं बुंनाय खोनायो आरोखि दा एबसुनि सिगाङाव सोरबा सोरबा बुङैनो बे दतमानि बाउन्डारि वालआ गाव बानायनाय आरोखि दा बे गोबां हिस्ट्रि दंबायो बे माने उपेन्द्र ब्रह्मखौ बोरै बेयाव फबनानै लांनाय जाखो मानो बेयाव फबहैखो आं खिन्थु लुबैदोंमोन बे दानि बड'लेण्ड इउनिभारसिटि जेराव जादों बेयावनो बे फोथार लांदां बेयाव फबनो होनदोंमोन खिन्थु आदा सामेश्वर बिदाया बेखौ बुंबाय आं न'आव लाना फबनाय जायाखै ओमफ्राय एबसुनि आनसलिकनि सिएमफ्राबो बुंबाय लांसै हजों होननानै बे खेथ्रआव लांनाय जादों ओमफ्राय जेराव जों फबदों बे जायगाबो न'आवमोन नैबे बरागारियाव थांनाय सेराव आगदाथिंजाय मोनसे हा आधा बिगा हा लानानै बेयावनो फबना दोनदोंमोन ओमफ्राय बेखौ बोराबबाय बेथ' जाया बे आधा बिगायाव बोरै फबनो दा बै समाव जोंनि माबाया रला बिराद माने गोख्रोंथारमोन आरोखि जोंखौ मानियोमोन जों बुंनोबो हायोमोन ओमफ्राय आं बेखौ सोलायबाय बे जाया होननानै बेयाव जाया होननानै बे जेराव फबदोंबो लाबोबाय आरो जेराव फबदों बे जायगायावबो हाफ्रा एखे थुख्रा बयनिबो रानोमोन एखनबा सोरबा सुपारि बिल्डिं गासिनो ओमफ्राय जेबि माने स्कुल दंमोन एल पि स्कुल आरो कस्तुरबा मोनसे माबा दंमोन आरोखि उइभिं बिदि सेन्टार दंमोन आरोखि ओमफ्राय ब्रह्मनिबो हा दंमोन उनाव बेखौ आङो एखे खरदर रायज्लायनानै थिग खालामजोब्बाय आरो नैबे जायनाखि एल पि स्कुल सिङाव दंमोन बेखौ जोङो माबायाव लाना फैबाय आरोखि खोलाजायै बे स्कुलाव लुफैनाय जाबाय दा बे अबदाना आंनि कन्ट्रिबिउसन दा खोरोमदाव औवारिया बेनि सायाव खुनुदिन बे माने बुंनो हाया आंहा बेयाव आखाइ गैया होननानै खुनुदिन बुंनो हाया आं बानायनाय बे दा बे बड'फानि बे थांबाय ओमफ्राय जेब्ला माने 95निफ्राय जेब्लानाखि माबा जायो जोंनि गेजेराव बिराद हुलुस्थुल माबा जाबाय बि एस सि आव गावस्रा गावस्रि जाबाय बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखाय बि एस सि आव नांलाय खमलाय जाबाय प्रेमसिं सानसुमा ग्रुप गारलाबाथा ग्रुप उरखावग्रा ग्रुप बे उरखावग्रा ब्रह्म बिदि खालामबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे परिस्थिति खालामबाय दा बे समाव आङो एखेबारे स्पर्ट्सआव आं खामानि मावहैबाय आं खुनुदिन राजनितियाव ओंखारलानानै आं जेब्ला स्पर्ट्सआव खामानि मावो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनाव आङो बिराद गिदिर टुर्नामेन्ट खालामदों बिजाब बे समाव माने अल इण्डिया वमेन बक्सिं माने चेम्पियनशिप बेखौ आं खालामनायदों आरो लोगोसे अल आसाम भेटेरान एथलेटिक माने मिट आंनो खालामदों आं कनभेनर आंखौनो दायथ' होदों आरो अल आसाम माने एमेचार एथलेटिक एस'सियेसन बिनिबो टुर्नामेन्ट जादों आंनि कनभेनर आंखौ माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना दायथ' होनानै बिराद डिसिप्लिन भाबै खालामदों दा बिसोर जेरै फुङाव रुमना खालामनाय खोथा बुंदों बिराद गिदिर खिन्थु बै समावनो बिराद गिदिर जाखादों आरो जोंनि बे प्रग्रामाव गभर्नर फैदों आसामनि गभर्नरा फैदों खुनुदिन बे स्पर्ट्सनि मोनसे प्रग्रामाव गभर्नर थानाय हिस्ट्रि गैया जोंनि दिनाव फैदों आरो बे प्रग्रामावनो जोंहा मानगोनां रन्जित शेखर मुसाहारिया बे समाव डिजिपिमोन माबानि BSFनि बे बिथाङा हेलिकप्टार गंनै लानानै फैदों बेसेबां गिदिर गौरब जोंनि थाखाय बर' जाथिया जे जोंहा जे सासे गिदिर मानसि दं हेलिकप्टार लानानै गिदिंनो हायो बेखौ जोङो गोग्गानाय मोनो आरोखि बेबायदि परिचय जों लानो हादों बिथां फैनायाव जों माने मोजां मोनदों बे आंनि जायनाखि खामानि मावनाय बे जादों ओमफ्राय आं स्पर्ट्सआव थाब्लानो 7 जन PI फिजिकेल इन्सट्राक्टर बिनि पस्टखौ आं लाना फैदों ओमफ्राय बिनि एपइन्टमेन्टखौ आंनो बे माने प्रफुल्ल महन्त चिफ मिनिस्टार बेखौ रायज्लायनानै बे पस्टखौबो जोङो सेंसन खालामनानै एपइन्टमेन्टखौ आंनो होदों दा जायफोरा PI दङ क'क्राझाराव बिसोर सिखार खालामो गासैबो आंनि माने कन्ट्रिबिउसन दं नालाय आं बानायदों नालाय सिखार खालामगोन आरो लोगोसे बे स्पर्ट्सआव थाब्लानो आंनो बे समाव जोंनि बिराद मोजां माबामोन एडमिनिस्ट्रेसनाबो जोंनि SP DC मोजांमोन क'क्राझार माने पुलिसाव बै समनि माने SP आरो IGP बिसोर आंजों खोब क्लसमोन ओंखायनो पुलिसाव गासै 45 जन साख्रि होदों आंनि दायथ'आव आंनि इनिसिएटिभआव 45 जन साख्रि मामुलि साख्रि नङा बे दा बिनि प्रमानफ्रा सोर होदोंब्ला बे अमरेन ब्रह्म बे लेब्रा आखिनि भलि गेलेग्रा बिसोर दं ओमफ्राय माबा करुणा बिसोर दङ ओमफ्राय माइकेल कासबारि दङ गोथार माने बसुमतारी माबानि दङ ओमफ्राय सुन्दरिमोन हिनजावफोरनि गेजेराव जेनेबा अनिमा बेनुमा मोनसे दङ बे गासिबो माने 45 जन साख्रि आं होनादों
दा नै खोरोमदाव औवारिमोनहा बे दिफेन बर'मोनहा बुंनायसाय एफ्राव थानानै बिसोर साबसे मानसि साख्रि दं बिसोर बुं बे फुङाव बर'जों लोगो लानानै साबसे साख्रि दं बुं बेखौ होनो हागोन नामा बुं आरो लोगोसे बे दानि साइडनि जायनाखि टुर्नामेन्ट जाबाय थायो बे फुङाव बर'आ जेराव टुर्नामेन्ट खालामो फुटबल टुर्नामेन्ट बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टार बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बे दावराव देखेब नार्जारिनि इनस्टिटिउटआव जानाय बेखौ आङो लाबोदों बै समाव रबिन बरदलै जा माने केप्टेन रबिन बरदलै गपिनाथ बरदलैनि फिसाला बे डाइरेक्टरमोन साइनि दा बेजों रायलायनानै आं बिराद सोमोन्दो मोजां आरो स्पर्ट्सआव जों बिराद मोजां मावनाय हिसाबै बिथांनो जोंनो प्रप'जाल होबाय जे बेखौ नोंसोर लांदो आरो स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बेमोन साइ स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा जे बेयाव जोंनो मोनब्रै डिसिप्लिनसो हरदों माने फुटबल एथलेटिक ओमफ्राय बक्सिं आर्सारि बेफोरनो आरोखि माने बे जायगाया जोंनि थाखाय खोब पटेनसियेल बे जायगाया आरोखि जोंनि मानसिफ्रा माने फुटबल गेलेनो हायो ओमफ्राय बक्सिङाव हायो आर्सारियावबो हायो ओमफ्राय बे एथलेटआव मोजां ओंखायनो बे माबाखौ मोनब्रै डिसिप्लिनखौ लानानै बे साइ स्पेसियेल सेन्टारखौ हरदों आरो बे ट्रेनिं सेन्टारसो बे मोनसे स्टेडियाम नङा बे ट्रेनिं सेन्टार बेयाव माने मोजां मोजां गथ'फोरखौ मोजां मोजां गारि बिथिङाव थानाय टेलेन्ट गोनां गथ'फोरखौ माने सायख'नानै लायनानै बेयाव हस्टेलाव दोनफैनाय जायो आरो बे हस्टेलाव थानो जानो होनाय जायो फरायनो होनाय जायो आरो लोगोसे बिसोरनो स्कलारशिप होनाय जायो गाननाय जोमनाय होयो बिराद मोजां स्किम बे दा बे स्किमखौ जों लाबोनो हादों बे आंनि इनस्टिटिउट जानाय बेखौ स्पर्ट्सनि जेसेबां मानसि दं सिखार खालामजोबगोन जेब्ला क'क्राझाराव 98आव माने इक'नमिक डेभेलपमेन्ट मोनसे सेमिनार जायो भारतनि हम सेक्रेटारि पिडिसिनि फैदों बेयाव गभर्नर फैदों बेयाव दा बे समावनो बिथांमोनहा जोंनो बेयाव बे जिनिसखौ एप्रुभ खालामना गालांखादों बेखौ ओमफ्राय फान्डखौ बिसोरनो माने रिलिज खालामना होलांदों जोंनो बे फान्डखौ आरोखि दा गथे बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टार बानायनायाव आखाइ दं खोरोमदाव औवारिमोनहा बेबायदि माबा मोनसे कन्ट्रिबिउसन दं नामा नोंसोरो बे दिनै फुटबल जोबाय थायो गामि गामि मा होबाय थायो नोंसोर बेबायदि खालामदों नामा एबसुलि दिफेन बर'मोनहा माबा खालामदों नामा बुंनायसाय दा बेबायदि अबदान आंहा गिदिर माने दङ आं ओंखायनो दिनै बेखौ बुंनो हायो आंबो जे बुंनो गोसो जाया बे गावनि बाथ्राखौ खिन्थु बिसोरो सोंनाय बिसोरनि अहंखारजों बुंनाय बेयाव आं दिनै बुंनो गोनां जानायखाय आं बुंनाय जाबाय आरो बेल' नङा गोबां बाथ्रा दं जेब्ला माने बर' रावखौ माने ओइथ सिदुलाव सोनायनि बाथ्रा बुङो बर' रावखौ ओइथ सिदुलाव सोनायनि बाथ्रा बुंब्ला बर' साहित्य सभाया बे समाव सिलआव सेन्ट्रेल इनस्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजेस महिसाराव बे समाव मोनसे डिक्सनारि कम्पाइल खालामनो हादों बे डिक्सनारि कम्पाइल खालामनायाव बिराद प्रब्लेम जाबाय बिस्रा हेल्प फाइनान्सियेल हेल्प गैया बिराद माने दिग्दार जाबाय जोंना डक्टर सुरत नार्जारि दानि बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिथांमोना बेखौ खालामदों बे समाव आं बिसोरनि अबस्थाखौ गाज्रि नुनायखाय आङो थांनानै 91आव बिसोरखौ आं हेल्प खालामदों आरो हेल्प खालामनानै बिनि उनावसो बिसोरो बेखौ माने डिक्सनारिखौ कमप्लिट खालामनो हादों दा गथे आं बे बुंनाय बाथ्रा नङा आं हेल्प होनानै बेखौ स्वयं मानगोनां डक्टर सुरत नार्जारिया गावसोरनो गावसोरनि बे कम्पाइल जायनाखि खालामनाय टिम बे टिमानो डिक्सनारि माने फरायदों माबायाव लिरदों दावराव देखेब नार्जारिखौ हाजासे साबायखर बिथाङा जोंखौ सहाय होदों होननानै लिरदों दा गथे आंहा मानो कन्ट्रिबिउसन गैया आङो माने थुनलाइयावबो आंहा कन्ट्रिबिउसन दं 91आव जा माबा जादों डिक्सनारि दिहुनदों आंहा बेयाव माने दङ ओमफ्राय बिनि बादै आङो गोबां माने बे ससियेल वार्कफ्राव आं रायजो राजाखौ हेल्प खालामदों लामा लामा माने रायजोफोरजों लोगो लानानै लामा बानायनाय जेनेबा नै बै माने बिसमुरि ओमफ्राय कारिगाव गेजेराव थानाय लामा बेसेबांबा गोलाव एखेबारे जेबो गैया बे रायजो राजाखौ लानानैनो आङो हा खोनाय जादों एखेबारे लामाखौ बानायनाय जादों बिराद मोजाङै 6 किल'मिटारसो जादों बे लामाया रायजो राजाखौ लाफानानै आरो नैबे माबानि 16 नं आमगुरि बिनि लामा बेसेबांबा गोलाव बेखौ जोङो रायजो राजाखौ लानानै खालामनाय जादों बेखौ खालामनाय जाहैबाय गोरिब गुन्द्रा आइ आफाजों जों जुदि लोगो लानानै खामानि मावब्ला गोरिब गुन्द्राखौ मोनसे मन'बल होनाय जायो गोरिब मानसिब्लाबो थांनानै थानाय मोनसे साहस फैनांगौ बे साहसखौ होनाय जायो ओंखायनो जोङो बेखौनो ससियेल वार्कार हिसाबै जोङो रायजो राजाखौ लाफानानै जों खामानि मावदों दा आंहा बेबायदि मोनसे गोबां बिदि रायजो राजानि गेजेराव खामानि मावनायनि गोबां रेकर्ड दङ आं दिनै बेखौ बुंनो लुबैजोबाखै गासिबो खोथा दा खोरोमदाव औवारिमोनहा बे दिफेन बर'मोनहा दिनै मा मावगासिनो दं जाथिनि बिसोरनि जाथिनि मावखौ मावाखै नाङैयाव बिसोर दिन खाथायगासिनो दं नाङैयाव बिसोर प्रग्राम लागासिनो दङ दिनै गथ' गथायफ्रा स्कलारशिप मोननांगौ मोनाखै बिजों थाबायना होयो बिसोरो दिनै गथ'फ्रा माने फरायनायाव माबायदि
माबा होनांगौ लेखा मोनदों मोनाखै बेफोरखौ गोसो बिसोर बेखौ होआखै गोदो एबसुआ जोंनि सिगांनिफ्राय जायनाखि एबसु खालामबोदों बिसोरो माने स्कुलाव बेन्च दंना गैया बेखौ हिसाब लानानै आन्दलन खालामोमोन खामानि मावोमोन स्कुलाव मास्टार दंना गैया स्कुलाव लेखा दंना मोनना मोनाखै बेखौ लानानै बै समनि एबसुआ गाव गाव खरस खालामनानै खामानि मावबोदों जाथिनि मावबोदों दिनै नोंसोरो माने फैसा लादों फैसा खांदों उदां उदां फैसा लानानै बेरायदों नोंसोरो खिन्थु बै समनि एबसुआ खिन्थु फैसा गरसे रावनिफ्रायबो लाखिमोन दै गावबा गाव फैसा गरसेनिफ्राय बाहायनानै एबसु खालामदोंमोन दा दिनै जेखौ मावनांगौ मावाखै दिनै जोंखौसो कुइसन खालामबाय मा मावदों दावराव देखाब नार्जारिया अमरसिं ब्रह्मआ मा मावदों मा कन्ट्रिबिउसन दं दा बे नब सरनाय बादि मानसिया बे ट्राइबेल रिजार्भ समष्टिनिफ्राय एमपि जालांबाय इलिगेल भाबै बेखौ नोंसोर मा खालामा खोरोमदाव औवारिया बे दिफेन बर'आ मा मावदों नोंसोर माबा सहाय होदों जोंथ' जुजिबाय थादों जुजिथाब जों 10 बोसोर जुजिबाय थादों नोंसोर जोंखौ माबा मोनसे खबर लादों माबा मोनसे बुंदों नोंसोरो जों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा इलिगेल भाबै गुबुनफ्रा अकुपाय खालामना लाजोब्बाय बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो गभर्नमेन्ट कासा माने ग्रेजिं फिल्ड बेफोराव गुबुन हारिनि हा जोब्बाय बेखौ नोंसोर माबा बुंदों जोंखौथ' बुङाखै जों मावबाय थादों दावराव देखाब नार्जारिया बेंनाय गैया बानाय गैया जों मावबाय थादों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ जुदि जोङो 2010 निफ्राय जुदि आवाज होबाय थायामोनब्ला दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोब्बायमोन इसुआनो जोब्बायमोन बे डेट इसुनि बेराव मुंख'लामोन दिनै खुनु बर'नि आफादा बेखौ बुङामोन जोब्बायमोन दा जों जेब्ला बुङो अब्लासो नुखागोन नामाव एफाफा बुंफ्लादों दा नै सार्टिफिकेट नाय ट्राइबेलनि मानसिनो सरनायफोरनो कसारिनो सार्टिफिकेट नाय बेखौ सोर केस होदों बे दावराव देखाब नार्जारियानोथ' केस होदों ना सोर होदों जोंथ' केस होदों जेब्ला 2018 आव 1 जुनाव जेब्लाखि अर्डार होयो चन्दन ब्रह्मनि माने माबायाव मन्थ्रिशिप थानाय समाव मिनिस्टारशिप थानाय समाव WBDPCआ अर्डार होयो सरनायफोरनो कसारि सार्टिफिकेट नाय बेखौ चेलेन्ज खालामनानै कर्टआव केस होनानै जों देरहासार जादों जों देरहादों दा अब्ला बेफोर केसखौ सोर होनांगौमोन बेफोर खामानिखौ सोर मावनांगौमोन बे एबसुआ मावाबा सोर मावनांगौमोन बे खोरोमदाव औवारिमोना मावाबा सोर मावनांगौमोन बेखौ मावाखै जेबो खबर लायाखै जों उदां मा खालामदों नोंसोरलाय जेब्ला गोबां मानसि नै गावसिनि समाव नैबे माने फुङाव बर'नि जेरै टार्म्स पासबुक टार्म्स बेयाव इसिबां मानसि गाबखौ फुजादों बर' फिसाफोर होखारजादों न' बां सावजादों बे समाव माबा मोनसे खोथा बुं जेबो बुङाखै मानसि गावथारजादों गोबांनो बेखौ फंसे खोथा बुङाखै नोंसोर दल दामै गिदिंदों जे माने फुङाव बर'नि समाव गुलि गरसे गावाखैनो खुनु एनकाउन्टार जायाखै सानदिबाबो दङ दोनबाय बेथ' गाबखौ फुजाबाय नोंसोर खुसि मोनदों नोंसोरो मा खालामदों नोंसोरलाय नोंसोर माथ्र' खालामदों मा नोंसोरो हाग्रामा महिलारिनि बे रिजर्टआव बे माबा कालचारेल माने माबा प्रग्राम जायो बेखौनो गाज्रि होननानै नोंसोरो बेयाव धरना होदों नोंसोर दावराव खालामदों नोंसोर बेखौसो खालामदों दा हिंसाजों नोंसोर खामानि मावबाय थादों दा गथिखे दिनै जों मा मावदों जों मा मावाखै बेखौ बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै एबसुआ दिफेन बर'मोना मा मावदों खोरोमदाव औवारिमोना मा मावदों दिनै बयबो मिथिखाजोब्बाय रावबो मिथियै बाथ्रा गैया दा बेफोरनि थाखाय दिनै एबसुनि बाथ्राया दिनै खुनु दाम गैया खोरोमदाव औवारिमोननि बाथ्रा दाम गैया दिफेन बर'मोननि बाथ्रा दाम गैया दा रायजो राजाफ्रा बयबो मिथिखाबाय बयबो सिनायखाबाय दा ओंखायनो फैगौ समफ्राव जों बे एबसुनि नेताफोरखौ सोलायनांगौ बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों आरो बिसोरखौ सोलायागौमानि बे जाथियाव मोजां परिबेस फैया बिसोर नङै दिनै माने बायदिसिना बिसोरनो घटना खालामनानै बदनाम खालामनोसो सुजुग लागोन नैबे गोदान सरकारखौ बिसोरनो हयथ' जाहाथे बदनाम जायो बिनि बिसोर बायदिसिना कौशल खालामनानै बायदिसिना माने गाज्रि हाबाबो बिसोर मावगोन जों बे माबाखौ जों बयनिबो रायजो राजानो जों मिथियो खोरोमदाव औवारिया जे वार्निं होदों बे दावराव देखाब नार्जारिनि न'आव थांनानै बे न'खौ बुख्रुबनायनि बाथ्रा बुंदों ओमफ्राय लोगोसे हारिनि बेरेखा मावग्राखौ जों सिदा खालामगोन दावराव देखाब नार्जारिमोनखौ जोङो माने सिदा खालामगोन अमरसिं ब्रह्मखौ बे बाथ्राखौ आं दिनै एसे माने बुंलांदों दा गिबियावनो लुबैदों आङो जे खोरोमदाव औवारिया एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट दा बियो सेमोनहाय मोनसे खोथा बुंदों बे जे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंदों दा बे बड'लेण्ड रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होनना बुंनाय बे खोरोमदाव औवारिया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानायनि बेहा खुनु अधिकार गैया आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरोखि आरो जोंखौ माने दावराव देखाब नार्जारिया मा मावदों होननानै बुंनायनि बेहा खुनु मोन्थाय गैया बेहा नोङो रायजो मोननायनि क्राइटेरिया गैया होननाय बुंनाय मानसिया
नों बोरै दिनै बड'फानि नाम लानो हायो नोङो बोरै बड'फानि बाथ्रा बुङो बर' जातिनि बाथ्रा बुङो दा खोरोमदाव औवारिया माने दावराव देख्रेब दाजाबनायखौ सिदा खालामगोन होननाय बाथ्रा दावराव देख्रेब दाजाबनाय सिदाखा जोंखौलाय मा सिदा खालामनोसै जों जातिनि थाखाय मावबोगासिनो दं जातिनि गाबथाबगासिनो दं जाखिनि मावनांगौ जातिनि थाखाय जों माने जेब्ला बिफद जायो जों मावबोगासिनो दङ दा बे समाव जोंखौ सिदा खालाम मा खालामगोनलाय सिदाथ' नोंसोरसो खालामगोन दा रायजोफ्रा दिनै नोंसोरखौ माने सिदा खालामनो थाखाय दिनै माने माबागासिनो दं नोंसोरखौ फेंनो जागासिनो दं दा अदेबानि मोनसे बाथ्रा बे सैथो बाथ्रा जे औवा बोरायखौ फेंनो हाया औवा गोरलैखौ फेंनो हायो होननाय बाथ्रा दा खोरोमदाव औवारिमोन बादि बोरायहाब नों एबसुआव थानाय मानसि बे दिफेन बर' बादि बोरायनानै बिसि फिसा जानानै एबसुआव थानाय मानसि बेखौ फेंनो हानाय नङा रावबो बिसोरो माने बायगोन नङाबा माबा जागोन आरोखि बिसोरो दा बेबायदि मानसिखौ फेंनो हाया दा दिनै जार फले दिनै बिसोरो दिनै गावसोरनो बायदों गावसोर दिनै गोलैदों दिनै इउ पि पि एलखौ सापर्ट खालामबाय बिसोरो भुल खामानि मावनानै दिनै रायजोफ्रा बिसोरखौ फेंनो नागिरदों जरदब गोलैजोब्बाय दिनै मा थाखो जोंलाय दाथ' गोलैजोब्बायना बिसोरो दा गथे बोरायनाय औवाखौ जों फेंनो हाया दा जे बोरायनाय मानसिफोरखौ सिदा खालामनो नागिरनाय दिनै बिसोर जरदब गोलैगासिनो दं जों बुंगासिनो दं जे भुल लामाजों थांबाय एबसुआ भुल जाबाय एबसुना बे बाथ्राखौ बुंगासिनो दं खिन्थु बिसोरो दिनै गावसोरनि भुलखौ स्वीकार खालामनो नागारै माने जानला मोनला सोरखौबा सिगिनाय जायखौ बेखौनो माने धमखि होनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय दिनै बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनदों दिनै रायजो राजाफ्रा बिसोरखौ दिनै नेवसिदों बेबायदि भुल खोथा बुंनायनि थाखायनो नङैनो खोथा बुंनायनि थाखाय बिसोर गाज्रि मोनदों दा दिनै सोरखौ फेंनो हले दिनै नोंसोरखौसो रायजोफ्रा फेंनो ओंखारगासिनो दं दा दिनै न' खुख्रिबलायनि बाथ्रा न' बुख्रुबनायनि बाथ्रा सासे एबसुनि भाइस प्रेसिडेन्टआ बेबायदिथ' क्रिमिनेल भाषा बुंनो हायोना बेथ' सासे क्रिमिनेल मानसिनि राव बियो माने ओरैबायदि दुथां ओरैबायदि गाज्रि मन'भाबा ओरैबायदि गाज्रि माने बिसोरो गाज्रि खामानि मावनो हायो बिसोर गाज्रि बाथ्रा बुंनो हायो बेखौ दिनै खोरोमदाव औवारिया गावनि खुगाजों बे न' दावराव देख्रेब नारजानि न'आव थांनानै बुख्रुबनो हायो होननाय खोथा बेनो प्रमान होनाय जाबाय बिसोर गुन्दा खामानि मावहैयो बेखौ दिनै बे प्रमान जाबाय आरोखि दा दिनै जोङो बिसोरखौ लुबैदों जे दिनै मोजां मावलांथों बिटिसिआ दिनै गोदान सरकार दाबाय हाग्रामा महिलारिया गोदानै फैबाय रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामदों गोदान सरकार माने बिटिसिखौ सालायथों होननानै बिसोर अधर्ज जाबाय सानसेयावनो एखेबारे हालिया बिसोरो नेनो हाला दा बोरै सिफायफिननो हानो बे माने हाग्रामानि सरकारखौ बिसोर अधर्जजों दिनै माने प्रग्राम लालाबायबाय जे अक्ट'बर मासावनो आन्दलन जागोन दा आन्दलन जानायनि माबायाबो खारनाबो होबाय जे माने 125 एमेन्डमेन्ट बिलखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा आं दाखालि बेखौनो क्लियार होनबाय 125 एमेन्डमेन्ट बिलआ मा जिनिस आं रोखा बुंना होबाय दा बिथांमोना बुं बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलआ मानो मावफुंजायाखै मानो बेनि थाखाय आन्दलन खालामदों बेखौ क्लियार बुं बिसोर बेखौ बुङाखै बिसोरो खिन्थु जोंखौसो वार्निं होबाय जोंखौसो हुमखि होबाय दा दिनै जोंखौ हुमखिनानै मा मोनखो दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुर्ति देख्लादों होननानै सोरखौ दायहैखो दा जोंखौसो माने रेसपन्सिबोल खालामबाय बे दावराव देख्रेब नारजामोनहा एबसु रायनायनि थाखायनो बे दिफेन बर'खौ खोरोमदाव औवारिमोनखौ बुंनायनि थाखायनो दायहैनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि माने मुर्ति देख्लाबाबो मानसि जन्म जाबाय ओरै होनबाय आरोखि थारमाने बिसोरना मा जोंखौ दाय होनानै आसल मुर्ति देख्लाग्रा जाहाथे बारग'यो बाथ्रा बेसे बिसोरनि बुंनाय रावा आसल मुर्ति देख्लाग्रा दायनिगिरिया जाहाथे बारग'यो दावराव देख्रेब नारजारिखौ दाय होनानै जाहाथे ओमफ्राय गावसिनि जायनि माबाफोर दाय दसफोर गावसिनि भुल डिसिसनफोर बेखौ जाहाथे बिसोर होखोमानो हायो बे होखोमानो थाखायनो बिसोरो दिनै दावराव देख्रेब नारजारिखौसो टारगेट खालामना बुंबाय बे दावराव देख्रेब नारजारिनि थाखायनो माने बड'फानि मुर्ति देख्लाग्रा मानसि जन्म जाबाय ओरै होनना बुङो आरोखि दा बड'फाखौ एथ' गाज्रि खोथा बुंदों रन्जित देखा होनाया बे सासे उग्रबादि होनना बुंदों बड'फाखौ बे माने उपेन्द्र ब्रह्मनि समावनो बिराद माने मानसिफ्रा माने थै गारदों बमा बारुदजों थैनांदों एथ' गाज्रि खोथा बुंदों बड'फाखौ दा बिसोर मिथिखा हसिखा बेखौ जेबो बुंनो हायाखै जाय दसि बड'फानि दसि सुथुर बे सुथुरखौ बिसोर बुंनो हायाखै लोगोसे नोङो सासे बुरि मानसिया बुंबावबाय एबसु गुन्दा बर' जाथि गुन्दा मिथिखाथारबाय बिसोर माने बर' बेरेखा मानसि थेवबो बिसोर बुङाखै मानो बुङाखै बिसोरखौलाय दा बड'फानि बेरेखा बुंनाय बड'फाखौ माने गाज्रि माबानाय बिसोरथ' सरकार दखान हागौना
बेबायदि मानसि बिदि एलिमेन्टफ्रानो बर'फोरनि मुर्ति देख्लामनोबो हागौ बा माबा मोनसे खालामनोबो हागौ दा बिसोर प्रति बिसोर नोजोर गैया आरोखि सोर खालामदों बिसोर बेखौ नागिरनो गोसो गैया बिसोरखौ दोनखोमानाय जाहाथे बिसोर बारग'यो माने बिसोरखौ बारग' होनानै दोनखोमानाय दस्रि मानसिखौ दोनखोमानानै माने दावराव देखेब नार्जारिमोनखौ अमरसिंहमोनखौ बुंनानै जाहाथे माने डाइभार्ट खालामनो हायो गावसिनि गोरोन्थि मावनाय गावसिनि भुल मावनाय बेखौ डाइभार्ट खालामनो हायो बेनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना बुंदों आरोखि नङै बाथ्रा बुंनाय दा दिनै आं रायजो राजाखौ आं एसे बुंबावनो लुबैदों रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां आरो बिटिसिआव माने थानाय खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि जायनाखि टिम बिसोरबो साबधान जानाया मोजां दा नङै फिसा फिसा बिसोर दिनै इसु बानायगोन बिसोरो जाथारैखौनो दा बुंलाबायगोन रन्जन दैमारि गनांसिगौ रन्जन दैमारिखौ मा मावाखै ओरै होननांगोन बिसोर दा खिन्थु गावसोरसो जेबो मावनो हायाखिसै 5 बोसोर बिसोर ओरैनो दिन थांबाय बेखौ बिसोर जेबो बुंनाय नङा खिन्थु दासो बुंगोन बिसोर दा रन्जन दैमारिखौ मा मावाखै दा बिदि आन्दलन खालामनांगोन बिसोर दा बेफोरबायदि कार्जकलापखौ बिसोर खालामगोन दा फिसा दाय लानानै फिसा दाय नागिरनानै बे माने बिटिसिखौ डिस्टार्ब खालामनाय बिटिसिखौ मावनो माने खाबु होयै बेखौ खालामबाय थागोन बिसोरो बिटिसि माने बिटिआर रेकर्डआ मावफुङाखै होननानै बिटिआर रेकर्ड मावफुंनि दाय होगोन बिसोरो बेबायदि खामानिखौ बिसोर मावबाय थागोन ओंखायनो जों दिनै माने बिटिसि खुंथायनि जायनाखि बिपिएफ नेताफोर हाग्रामा महिलारि दैदेननाय नेता माबा बिदि कलिगफोर साबधान जानांगोन दा नोङो जों रोखा बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्राया बिसोरो एकराव लिरनानै लाबोखाखै बिटिआर एकराव गैखाया बिसोर बिटिआर एकराव लिरनानै लाबोयोब्ला स्रा जागौमोन रन्जन दैमारिखौ गनाय बाथ्रा बुङाखै बिसोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां माने क्रिमिनेल केस हाइनास केस गोनां बिसोरखौ जेलाव दोननायसो बाथ्रा बुंदों बिसोर नान हाइनास केसखौल' जास्ट माने जाहाथे आयेन बादियै माबानाय जायो गभर्नमेन्टआ नायनाय जायो गभर्नमेन्टआ नायगोन बेखौ बुंनाय जादों खिन्थु हाइनास केसफोरा जेराव दङ बिसोर थागोन जेलावनो होननाय जादों गथे दिनै बिसोरो जेबो खामानि मावबाखिसै रन्जन दैमारिखौ जेबो बख'नायनि थांखि लानो हायाखिसै बख'नो हायाखिसै दा दिनैसो बिसोर मा खालामदों माने हाग्रामा महिलारिखौ जाहाथे बिटिसिआव मोजाङै मावनो हाया बिटिसिखौ जाहाथे खोब माने माबा खालामो डिस्टार्ब खालामबाय थानो हायो बेनि थाखाय बिसोर दिनै बायदिसिना इसु लाबोनानै बिसोर दिनै दावराव खालामगोन रन्जन दैमारि गनांगौ होनगोन बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट जानांगौ होनगोन खिन्थु बिटिआर सुक्ति बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिदिबो बिसोर डिस्टिंक्ट मोनसे क्लियार बिसोर होनोबो हाया बबे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बुंनो हाया दाथ' हम मिनिस्टारा 98 पइन्ट माने माबाखौनो इमप्लिमेन्ट खालामबाय होनबाय 98नो हम मिनिस्टार बुंनाया अमित शाह बुंनाया आरो दिफेन बर' गावबो बुंदों माने 95 ना बेसेबां दिफेन बर'आ गावबो बुंदों इमप्लिमेन्ट जाबाय होनना बुंदों दा अब्ला बबे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामदो दिनै बिसोरथ' बुंनो हाया बेनिखायनो जोङो बेफोर रायजो राजाखौ जों साबधान होयो रायजोफोर दा बिसोरबायदि मानसिनि बुंनायाव जोङो मिस्टेक जानो नाङा बिसोरो नङैनि खोथा बुंनानै रायजोखौ आन्दायहोगोन बिस्रा दिनै इसु गैया बिस्रा दिनै नों आंखौ दाय होनाय नों आंखौ सिगिनाय दादागिरिजों माने एबसु सालायनाय बिदिखौ बिसोर खालामबाय थागोन दा आं जोबनायाव बुंनो लुबैयो बेखौनो रायजो राजायाव गोरायैनो जे रायजोफोर बेफोर बर'मोननि जायनाखि लिडारशिप बेखौ दा रेजेक्ट खालामनांसिगौ बिसोर थानो मोना एबसुआव बे खोरोमदाव औवारिनि बे बारायहाब बे एबसु खालामनाय बे थानो मोना गारनांगौ गोदान गथ'फोर दं मोजां गथ'फोर दं लेखा गोरों दं बिसोरखौ होनांगौ जाथिखौ मोजां दैदेननांगोन जाथिया मोजां जानांगोन आरो बिसोरनि आखायाव जाथिया बिसोरबो देवानि मानसि बिसोर दालाल मानसि बिसोरो दिनै बिजेपिनिबो दालाल खालामगोन एर'प्लेन गाखोनाय माने केम्पेइन खालामगोन माने इउपिपिएलबो बिसोर माने दालाल खालामगोन बेबायदि दालालजों बिसोर दिनै माने जाथिनि गिदिर खोथा बुंलांबाय थादों बिसोरो बड'फानि आदर्शखौ गाफ्लेजोब्बाय बड'फानि आदर्शआव जेबो गैया दा आं खावलायबावो मोनसेबाव आरोबाव जे थांनाय 17 बोसोराव बिसोरनो एखेबारे जेसेबां स्किम फैदों हाग्रामानि समाव बे स्किमफ्राव बिसोर 10% लानानै कालेक्सन खालामदों स्कुल कलेजफ्राव बिसोर माने टिचारफोरनिफ्राय मान्थलि बिसोर कालेक्सन खालामदों बिसोर बेसेबां कौटि कालेक्सन खालामदों हिसाब गैया हिसाब होनो हाया बिसोरो दिनै गथ'जों दाय होदों मा हाग्रामायाव करापसन खालामदों दाय होदों उल्था बिसोरो जेरै नाथाय बेबो बिदि जानो हागौ बेबो जानांगौ जेब्ला अन्थाइ थरसे गोलैयो एबसुनि सेंग्राफोर थागोन जेब्ला इथा दरसे गोलैयो बेयाव थाङो मान फाथायहरो कालेक्सन खालामनो बाला मोनसे गोलैबानो बिसोर गारदों बेखौलाय बिसोर कन्ट्राक्टरसो नागिरो कालेक्सन खालामनो एबार जाहाथे खुनु मोनसे रावबो जाहाथे माने कन्ट्रिबिउट खालामा जाहाथे हेल्प खालामा बेनि थाखाय साबधान जानांगौ खुनु कन्ट्राक्टरा रावबो गरसे फैसा हरनो मोना खुनु स्किमनिफ्राय अबेबा अन्थाइ गारनायनिफ्राय अबेबा बाला गारनायनिफ्राय
बबेबा मोनसे खामानि मावनानै लानायनिफ्राय जों माने बे गरसे थाखा जों हरनो नाङा स्ट्रिक्ट जानांगौ आबसु जाथिनि मावग्रा नंखाया जातिनि थाखाय मावनो ओंखारखायाखै बिसोर डिस्टार्ब खालामनो ओंखारखादों दा गथे आं बयबो खावलायदों सोरबा कन्ट्राक्टआ जुदि हरोब्ला बिसोरनि लाइसेन्सखौनो दाननांगौ आसलथे रावबो हेल्प खालामनाङा दा आं रायजो राजाखौ बयखौबो साबधान जानो थाखाय आं बयखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों